मैंने पकड़न जंदाया मेरा साए सोरबा सासे लाइक होबाय सोर फैखोथाय सानै लाइक होबाय थेंक इउ स' माच सोर लाइक होखो कमेन्ट खालामदो दे ये हम सफर हेल' ब्र' मा खबर एक्स राइडार कमेन्ट हेलौ लोगोफोर ओरैनो टाइम पास होलाबायबायलां गोदाव सोराव मोननायखाय हेलौ अखाफोर ब्र' हेलौ रामसियारि थेंक इउ लोगोफोर गासैखौबो राम राधे सियाराम आं बयखौबो सापर्ट खालामखायो एक्स राइडार माबोरै जाखो आदै आं बर' हि गुड मर्निं हेलौ एक्स राइडार ब्लु होबाय आङो गासिबनोबो होबाय सोर दङ आं बर'आ बुंदो आरोना सापर्ट खालामदो लोगोफोर गावजों गाव होननानै दे सापर्ट खालामबाय लोगोफोर गावजों गावनो ब्लु होना होबाय आङो लोगोफोर आं नोंसोरनो मोनसे आइडिया होनो आरोना मा होनो जेनेबा ना जोंनि चेनेलखौ जोङो प्रम'सन खालामनोब्ला आरोना मा खालामनांगौ जोङो माने कन्टेन्टफोरखौ मोजां खालामनांगौलै टामनेलफोरखौ हिट खालामनांगौ आरोना बिदिनो मोजां कन्टेन्ट लाबोनांगौ आरोना जेनेबा नुफेरि खोनाफेरि मिथिफेरि बेफोरबायदि कन्टेन्ट लाबोनांगौ आरोना अब्लासो जोंना माने चेनेलाव अट'मेटिक माबा जायो आरोना ग्र' जालाङो आरोना लोगोफोर आरो नै मोनसे खोथा होनांसिनो मोनसे खोन्थानो आरोना जों माने आइडि बानायलाबायसिगोन आइडि बानायलाबायनानै आंनो आइडि हर मा हर होननानै साब खालामहोसिगोन
साब खालामखांनायनि उनाव नायला होमबाथाय मा जासिगोन जेबो भिउस फैया। हमना ला नाय सोरनिबा चेनेला 3K 4K 5K गाहाम सोरनाबा 1.5K गाहाम नुदों नाथाय भिउसआनो फैया चेनेला माने भिडिअ'आव भिउसआनो फैया। बिनि जाहोना वाच टाइमानो बाराया। बिनि जाहोनानो जाबाय जों मालायफोरनिफ्राय आइडि लानायनि थाखायनो मा होनना बुंगोन चेनेला जोंना जाया आरोना लोगोफोर। ओंखायनो जायफोर नायग्रा आरोना इसोरनावनो माने माबा खालामनांगौ आरो ना बिदि जायफोर नायग्रा जायफोर इउटुबार नङा आरोना बिसोरखौसो मोननांगौ आरोना लोगोफोर। अब्लासो मानसिफोरा नायनानै ग्र' जालाङो आरोना बिदि। दा हमना ला आं आइडि खुलिबाय एगजामपोल 10ता आइडि खुलिबाय आङो 10ता आइडि खुलिबाय आं 10ताखौनो साब खालामना होबाय। दा आं नायानोबा माबोरै भिउस फैगोन माबोरै मा जागोन बिदि जायो आरोना लोगोफोर। आंनि साननाय आरोना इयो। नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामदो। आं बारा मोजाङै रोङा दै लाइभआव ब्लु स्लु होलाबायनायखौ होमबाबो होलाबायबाय आङो। आं बर' अखाफोर ब्र'आ साब खालामबायनो साब खालामना होदो। ला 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 निउ फ्रेन्ड जयनिं प्लिज एक्स राइडार होनदो आरो ना। दे सापर्ट खालामलायजोबदो लोगोफोर भिडिअफोरखौ नायना हो। साब खालामनानैल' थानो आरोना भिडिअफोरखौ सम सम नायना हो। आंनि माथोखौ माबोरै खोनादों लोगोफोर? अनन थेंक इउ अखाफोर आं बर' अके होनदों। गासिबो ब्लगारल' जाजोबबा मा जाबावगोनलै लोगोफोर। लाइक डान अके गयिं थेंक इउ सनजि मस्ट वेलकाम आंनि एलबि आव फैनायनि थाखाय। सोरबा सोरबा बर'निफ्रायबो मटिभेकेसन चेनेल खुलिदो। ब्लगारानो बुहुत जाबाय माथो जोंना बर'फोरनिया सोरबा मटिभेकेसन सोरबा माबा। आंनाव हले आइडि मोनसेबो गैया दे लोगोफोर। जिखुनु मोनसे थाखानाय फुराना आइडि ओमफ्राय मोनसेया जाबाय आंनि चेनेलानो मोननैल'खा आरोना। आं मोननैजोंबो मानसिफोरखौ खालामखाबाय सोरखौबा खालामजोबखाबाय आरो ना। जाय आंनि खास लोगोफोर जाय भिडिअ नायलायलायो आं इसोरखौ खालामजोबखानायखा आरोना। ओमफ्राय आङो नेक्स्ट माने आइडि बानायनो गोसो गैया आरोना बिराद बेजाल मोनो आङो। फायदाबो गैयालै लोगोफोर आइदि बानायनानै खालि साबाल' बारा भिउसआनो फैयाबा फायदा मा आरोना। ओंखायनो एकदमबारे इमाजिन माने देन्जार रावबो नुफेरै मिथिफेरै बेफोरबायदि बानायनोबा मोजां आरोना थाब ग्र' जायो जेनेखा हमनानै ला एगजामपोल हिसाबै मोनसे समाव बि बयसआबो नाय बेफोरबायदि गैयामोन थिग बेबायदि आरोना। आरो दायो बुंनो थाङोबा बर'निफ्राय मटिभेकेसन लाइननि रावबो नुवाखै आं आरोना चेनेल जोबोद खम। हायोबा सोरबाफोर नाजादो सासेल'सो माथो खारजोब्बाय नामा गासिबो 3 लाइक होनानै। अन थेंक इउ एम रामसियारि अखाफोर ब्र' अन थेंक इउ स माच। अके ओंखाम जाबाय थाबानो जाबाय जेबो नङा। खावा दावा आगत खाम पिसत लोगोफोर ओंखाम जेब्लाबो जानांगौ आरो ना खावा दावा आगत मुगल दङा पिसत जेब्लायबो जानाय लोंनायखौ सिगां खालामनांगौ। अखाफोर ब्रना
मोजां मोननाया बहानि जाखो गैया माथो दाख्लै बानायबाबो जाथारासै। अनन थेंक इउ थेंक इउ। दे कमेन्ट खालामदो गोसो बायदि कमेन्ट खालामदो। कुइसनफोर दंबा सोंलाबायदो रिप्लाय होलाबायनोसै आङो। बारा गोबाव थायालै आङो ओरैनो जास्ट दसेल' थागोन। कमेन्ट खालामदो दे लोगोफोर। सोर सोर लाइक होआखै लाइक होदो प्लिज। मानसिफोरा ना गैयालै आंना गैयालै आंनाबो गैयालै ब्र'। माबालै मानसिफोरा ना मोनसे आरोना मोनसे आंनि साननाया मानसिफोरा गासिबो एल बि होना होयो आरोना ओमफ्राय बबे सोर सासेनाव थांजेननो जायो आङो ओंखायनो सोर सोरनाबा ओरैनो जास्ट कमेन्टल' होना फैयो आङो ओमफ्राय कमेन्ट होना फैयो आरोना आङो ओमफ्राय सोरनियावबा एसे गोबाव थायो बिदि आरोना गैया एथ' बुरजा सोर सासेनाव थांजेननो जायो। मा खालामदों अखाफोर ब्र'? हेलौ हेलौ लोगोफोर। दिनै बोथोरा एसे गुसुलै एसे थान्दा मोनदों आरो ना। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामलाबायदो। अ नंगौ नामा ब्र'? नेटआ इदिनोलै बिराद प्रब्लेम खालामो मा बुंनो। सिमाङाव नों आंनि मानो फैया कारेन्ट फैलायबायलै नै कारेन्ट थांदोंमोन। क्लासिकेल लाफ्रामनायखौनो मेथाइ खनलाबायनो गोसो जालाबायोलै लोगोफोर। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो कौन कौन है प्लिज कमेन्ट करो कमेन्ट गाइस। अनन थेंक इउ स' माच। नै ला मानसिफोरा बिराद लाइक मानसिफोरा आंना बिराद एल बि फैलाजोब्बाय दायो तिनदिन दानाव फैलाजोब्बाय अनन थेंक इउ थेंक इउ अखाफोर ब्र'।
सोर सोर दङ कमेन्ट खालामदो। अखाब्रो ब्र मा खालामदों दायो ओंखाम जागोना जायाखै? अके अके ब्र अके। आंबो नैलै दै माबा खालामदों जमा खालामदों आङो। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो। आंनियावलाय माथो साब्रै साबा खोन्थालायलाङो दसेनो सानै दसेनो सासे। ला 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 सिमाङाव नों आंनि मानो फैया। तुम्हें तो आशा रामत का है।
रावबो गैथारला माथो बिराद सिरिस्राय जाबाय माथो आइ दै सोर सोर दङ कमेन्ट खालामदो लोगोफोर कौन कौन है प्लिज कमेन्ट करो नाय लोगोफोर गोबां मानसिखौ साब खालामजोब्बाय आरो ना आंसो खालामो खालामाथाय मानसिफोरा नै गोबां मानसिफोरखौ साब खालामनाय गोजा नै गोबां मानसि साब खालामजोबनाय आंसो खालामा मानसिफ्रा हेलौ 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 3D ब्र हेलौ हेलौ हाउ आर इउ माबोरै दङ आं सबखाली नहीं ऑलरेडी मैं सब है आपके साथ देखो हेलौ हेलौ सिमाङाव नों आंनि मानो फैया ग्रुपाव लिंक शेयार खालामना होनांगौ र' ला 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 माबा मोनसे ग्रुप दंमोनलै र' जोंनि ग्रुपआ बबाव थांखो एलबि नि ग्रुपआलाय हेलौ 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 अखाफोर ब्र थेंक इउ स माच आरो ना नों बिराद गोबाव थाबाय आंनि एलबि आव रावबो बेफोरबायदि थायाखै थ्री डी ब्रो बोलो आप कहाँ से हो कैसे हो हाउ आर यू क्या कर रहे हैं अभी
Thank you, bro. Thank you, bro. Thank you. महाराष्ट्र मैं महाराष्ट्र तो नहीं गया, मैं पुणे घूम के आया ब्रो। आप कौन सा जॉब करता है इधर? माथो सिरि जाजोबखो, सोर सोर दं कमेन्टबो खालामलालै, रावबो फैला। आपका से हो भाई, मैं आसाम से हूँ, आसाम। आसाम से हो मैं भाई, आसाम। आसाम आप कभी घूमने आया है ब्रो? घूमने जाओ आसाम में। आसाम में बहुत सारा प्लेस है घूमने के लिए, ब्लॉग बनाने के लिए पूरा मजा हो जाएगा। कौन है प्लीज कमेंट करो, सोर सोर दङ लोगोफोर कमेंट खालामदो दे। ओके भाई, हाँ आसाम घूमने आएगा तो आप
अरुणाचल भी घूम सकता है और भूटान भी घूम सकता है, चाइना भी जा सकता है, चाइना बॉर्डर भी जा सकता है। पूरा अच्छा अच्छा प्लेस है इधर घूमने के लिए। पिकनिक स्पॉट है हम लोग का इधर असम में, असम उदालगुरी डिस्ट्रिक्ट में। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो, सोर सोर दङ कमेन्ट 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 लोगोफोर प्लिज। नहीं ब्रो क्या बोल रहा है ब्रो, मैं समझा नहीं। सोर सोर दङ लाइक खालामना होदो, अननानै शेयारबो खालामना हो, फेसबुकफोराव शेयार खालामना होलाबाय। आंबो खालामलाबायना होखायोलै जानला मोनला, जिखुनु आङो जायनि लाइभआव थांलाबायोना। थैंक यू ब्रो, ओके बाय बाय, सी यू अगेन, फिर मिलेगा ब्रो, 3D ब्रो, फिर मिलेगा। सिमांनि नों मोगथांनि नों अराय समनि नों। कालिया कालिया कुतु कुतु कालिया कालिया। सोर सोर दङ कमेन्ट खालामदोब्रा, माबोरै रावबो कमेन्ट खालामथारा, रावबो गैला दाथ' सासेबो गैला। जोंनि गामि सोर नायाखै नायनानै नायना होदो, नै आंनि रिल्सफोरखौबो नायना होदो। भुटानखौबो नै ब्लग बानायबाय आङो। एथ' मोजां मोजां थाम्बनेल बानायो आङो, रावबो नायथारा। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे। नै सोर सोर दङ लोगोफोर, एथ' मोजां मोजां भिडिअ ब्लग लाबोयो आङो, रावबो नायथारा, मानसिफोरा जानला मानलाखौसो नायथारो। नै एथ' मोजां मोजां जोंनि गामिनो, ओमफ्राय नै भुटान मागोनि नै एथ' मोजां मोजां चाइना बर्डार। सोर सोर चाइना बर्डाराव थांफेरनो मोनाखै, चाइना बर्डारनि खोनायाबानो जाबाय नै लोगोफोर। सोर सोर बिथांमोना फौजि जानो गोसो आरोना, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नाय। फौजिनि खामानिया माबायदि जायो आरोना लोगोफोर, चाइना बर्डाराव माबायदि नांथाब नांथाब मावनो गोनां जायो, नोंथांमोना नायबानो जाबाय, माने मिथिगोन आरोना। मोखां गोरारा देलाय मांग्रिग्रि, एसे एनै महरखौ लानानै सेंग्रा जालायफोरखौ बरायलाय गोरा। सेंग्रा जालायफोरखौ बरायलाय गोरा, माबायदि सिख्ला बेलाय। कमेन्ट खालामदोब्रा सोर सोर दङलै, एसां अयनायलै। माबायदि लाइमोन बेलाय, माबायदि सिख्ला बेलाय, गिलु बालुलाय। आंनो होना लानोसैलै नै, उफाय गैया। मोखां गोरारा
देलाय मांग्रिग्रि एसे एनै महरखौ लानानै सेंग्रा जालायफोरखौ बरायलाय गोरा सेंग्रा जालायफोरखौ बरायलाय गोरा मोखां गोरारा देलाय मांग्रिग्रि एसे एनै महरखौ लानानै सेंग्रा जालायफोरखौ बरायलाय गोरा ला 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 सोरबा नायखुमालागासिनो नामाब्रा थांलाय फैलायल' जालागासिनो सोर दङ कमेन्ट खालाम दे कमेन्ट फुरा लाइक खालामना होजोबगोन आं नोंनि भिडिअखौ नायना होजोबगोन आङो रान्डाम कमेन्ट पिकआप गेमसो लाबोनांसिगोनलै होमबासो जासिगोन खोमा दोनथ'नांसिगोनलै उफाय गैला 50 मिनिट 1 घन्टा ग्रोब खालामनो सानदोंमोन आङो मानसियानो गैया माथो रावबो कमेन्ट खालामदोब्रा दे डाइलग होलाबायनोसै दसे थांलाय फैलाय सानै फैलायबाय नामा सोर सोर दङ कमेन्ट खालामदो प्लिज कमेन्ट करो गाइस दसे हाबहैलाबायनो आं र' ला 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 नै लोगोफोर सिफुं सुनायबो नायनो हागोन आरो ना आं सिफुं सुनायबो आगारखांबाय माला 1K जागोनलै जिन्दगियाव आयु सोर दङ सासे ना गैया रावबो ना दङसो कमेन्टबो खालामा हेलौ हेलौ कौन है प्लीज कमेन्ट आंलाय माथो बेलेगनि एलबिफोराव थांनानै कमेन्ट खालामलाबायना फैयोब्रा आङो कमेन्ट खालामबा माबा मोनसे जागोन नामाब्रा साबोरै खालामना लाबा माबा मोनसे जेबो जोंलाय खालामलाबायो जानला मानलानिखौनो सोर सोर दङ कने सोरबा नायखुमानो फैदों नामाब्रा मोखां गोरारा देलाय मांग्रिग्रि एसे एनै महरखौ लानानै सेंग्रा जालायफोरखौ बरायलाय गोरा माबायदि सिख्ला बेलाय
माबायदि लाइमोन बेलाय गिलु बालुलाय नै आं हमैनाय नाया ना नायनोबा नायदो नोंसोरो मागुर ना बागानाव हमहैदोंमोन आरोना बिलोआव चाइना बर्डारनिखौ नायनोबा नै लोगोफोर नाय नै चाइना बर्डारनि गेटआ आरोना बे दैमायानो जाहैबाय ब्रह्मपुत्र जानानै फैयो दैमाया ओमफ्राय बे दैमाया माने चाइनानिफ्राय फैनाय दै आरोना ओरैबायदि गुसु आरोना बे दैया जों बे दैखौ ओइ गाहायजों बारखांबाय ओमफ्राय बे दैमाखौनो जोंनि इण्डियान आर्मिफोरा माने गिदिं खन बेङो आरोना नायो जाहाथे बे दैमाजों चाइनानिफ्राय फैगोनदां होननानै आरोना पास मिनिट थाबावनोसै 50 ग्रोब खालामसै ओमफ्राय दोननोसै 5 मिनिट 5 मिनिट 5 मिनिट 5 मिनिट 5 मिनिट बेबायदि समाव मा एसे उरां फारांब्रा गुसु बार उरां फारां दंफां लाइफां गोरान समालाय रावखौबो नेबाय थाया बारदै सिखोला नों अनजालि सिखोला नों
सारि मिनिटल'सै सारि मिनिट अनलि सारि मिनिट। जाय जाय आंनि लाइभआव फैयाना बिसोरखो आन खालामफिनजोबगोन आं र'। आंनि भिडिअ'बो नाया आं जेबो गैया आंल' नायो इसोरनिखौ इसोर आंनिखौ जेबोखौ नायफिना रिटार्नखौ नायफिना। इसोरखो होमबा आं लानानै मा लाब खालामगोन जेनेबा आं खालामजोबगोन आं र'। 3 मिनिट आरो 3 मिनिटबाव 3 मिनिट। तिन मिनिट 2 मिनिट 2 मिनिट अनलि 2 मिनिटल'सै 2 मिनिटनि उनाव दोनसै आङो। थांलायबाय फैलायबाय आहूते जाहूते आहूते। 1 मिनिट 1 मिनिट। मोटू मोटू कालिया। 1 मिनिट लोगोफोर 1 मिनिटनि उनाव दोननोसै। जाय जाय बिथांमोना आंनि एलबिआव फैनानै दसे समबाबो कमेन्ट खालामबाय लाइक खालामनानै होबाय बिथांमोननिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर आरोना। आं दोननोसै लोगोफोर रावबो गैला माथो कमेन्ट खालामग्राबो सासेल'सै माथो। सोर दङ सासे जिखुनु सासे दङ आरोना आंनियाव खोन्थादों। ओमफ्राय जियानो जाया मानो लोगोफोर जाय जायनो आंनि एलबिआव फैनानै दसे समनि थाखायबाबो कमेन्ट खालामबाय लाइक खालामबाय बिथांमोननि थाखाय थेंक इउ स' माच। आरो आंबो नेक्स्ट टाइम माने जाय जाय आंनि एलबिआव फैनानै आंनियाव कमेन्ट खालामदों आंखौ लाइक खालामदों आंखौ सापर्ट खालामदों आं बिथांमोनखौ बेक खालामफिनगोन आरो आं बिथांमोननि एलबिआव नुजाहैगोन। नोंथांमोनहा जेबो टेनसन खालामनाङा आंथ' आरो बयनिबो नायखायो। गासिबनिबो आं माबाखौ आरोना जाय जायखौ आङो साब खालामनाय बिथांमोननि भिडिअखौ आङो अट'मेटिक अलरेडि नायबाय थाखायो नायखायोबो आंनिखौसो मानसिफोरा नायबाङा आरोना। मानो होनना बुङोब्ला कमेन्ट फैया आरोना जाय नायो बेयो कमेन्ट खालामखायो नालाय मिथिखायो आरोना सोर नायदों सोर नायाखै। सोर दङ सासे अननानै कमेन्ट खालाम दे हायोब्ला टाइम दङब्ला। कालिया थांनोसै र'। सोरबाफोर दं नामा? जुदि सोरबाफोर दङब्ला दसेसो थाबावगोन आरोना आङो। सोरबाफोर दङ नामा?